Hi guys, आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायबाय। दिनै गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि नैथि थैनाय सान। Hi guys, नै जगेश्वर ब्रह्म बाबानि नैथि थैनाय सानाव 7था प्राइमारिनि आइ बाबा गासैबो ज' जानानै बाबानि मोजांनि थाखाय बाबाया आलो गोजोनै जेब्लाबो थाबाय थाथों बेखौनो इसोरनि खाथियाव जयग होनाय जादों आरो दा जयग होखांनायनि उनाव बाबानो बिबार बारफा बावगोन। मानोना बाबाया सासे धोरोम गुरुल' नङा, दिक्षा गुरुल' नङा, बाबाया आरोबाव थुनलाइयारि बिथिङावबो आरो समाजारि बिथिङावबो गोबां बाहागो लादों। बाबाया न'खर फोसाबनाय आरो लाइमोनफोरखौ जौगाहोनाय बेयावबो गोबां बाहागो लादों आरो बाबा गैयैयाव मावरिया बायदि मोननानै गोसोआव बयबो गफुरनि अनगायै आसामनि गासैबो ब्रह्म धोरोमनि आइ बाबामोनहा दुखु फोरमायदों। दिनैनि जोंनि बाबा जगेश्वर ब्रह्मनि नैथि गोसोखांनाय सान फालिनायाव जोङो नुजाफैनो हानानै गोजोननाय मोनदों। नाथाय गोजोननायनिफ्राय जोंहा दुखुआ बांसिन। मानो होनोबा जोङो गुरु बाबा थानाय समाव, जोंनि गुरु बाबा जगेश्वर थानाय समाव जोंहा गोबां साहस आरो गोबां बोलो बायदि मोनोमोन। नाथाय दिनै बे बाबा रुंसारि जालांनायनिफ्राय जोङो गावखौनो गाव मावरिया गथ'बायदि मोननानै लायो। जोंनि बाबाया कालिचरण गुरुदेबा जेरै मावलांदोंमोन, बे आफानि बे बाबानि बोसोनखौ लानानै जोंनि जगेश्वर बाबाया गासैबो गुरुदेब कालिचरणनि बोसोनखौ लानानै समाज फोसाबनाय, धोरोम फोसाबनाय आरो न'खर फोसाबनाय बायदि गोबां खामानिफोरखौ मावलांदोंमोन आरो गोबांनो फोसाबलांदोंमोन। दा बेफोरखौ गोसोखांनानै जोङो जोबोद दुखु मोनो। हयथ' बाबाया थानानै आरोबाव मावनो गोनां खामानिफोरखौ मावलाङोबा जोङो जौगालांनो हागौमोन। दा जोंहा बाबानि सायाव गोबां दुखु जानानै थादों। दा आं बेखिनिखौनो बुंबाय। 사백원 500 20